हा बिहामजोआलाय माथो खालामदो दालाय? उन्दुनानै दङ। नै फिसा फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन आं। दा खोथाखौ खोनानानै डाइरेक्ट रागा जोंनाङा आंखौ। मा खोथा आयै? बे बिहामजोआनोथ' मा जालु जाला जाबाय थायो। गथ'फोरखौ नायनांगौ, न'खर सामलायनांगौ, आंहाबो फारसेथिंजाय इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो। मा जालु जालायानो जोबला बेहालाय। दाथ' हनै गावनि गोसोखांथिखौबो गोसोआवनो फैलाबा दसेनो बावगोमालाबायनाय जाबाय। बेनिखायनो माबा मोनसे सानबाय आं। बिहामजो गोदानसो लाबोबालाय माथो जागोन? मा होनखो आयै? खोथाखौ आं साननानैसो नायदों। बे बिहामजो हाफाङा बेफोरबायदि जाबाय थाबालाय न'खरखौलाय बोरै सलायलांनो? न'खर सलायनो थाखाय हिनजाव सासे नांथारगौ, न'खरखौ बेंनो। आंहाबो बुरैहांबाय। बिहामजो फिसाफोरनि सायाव जानो लुगैयो आंबो। बेनिखायनो सानबाय आङो बिहामजो गोदानखौनो सासे लाबोना होफैनोसै होननानै। बेफोरखौ नों मा बुंलाबायदोंलै? आं बुंदोंल'सोहाय। बाखि नोंनि सायावसो आरो, संसारखौथ' नोंसो जागोन नालाय। आंनि बुंनायखौ गाज्रि सानालासिनो मोजांखौ बिजिरना नायबानो जाबाय आरो। आं थांनोसै। नारजिबोदां, मा होनखो नोंसा आया? जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गनायबाय? हाफां, दसे उनाव नोंखौ आं डाक्टरनाव लांनोसै। जिराय दे। आंलाय माथो जेबोआनो जायाखै, आंखौलाय मानो डाक्टरनाव लांनो ओंखारखोसै? हाफां, नोंजों आंजों जुलि जाखाबाय, नाथाय नोंसो गोसोआव गैया। बेनोथ'हाय, खर'खौनो बोरैबा मोनगासिनो, दसे गोसोखाङो दसे बावो। मा जामारखोथाय आङो? नोंसायाथ' आंखौ खम रागा जोंसिगोनहाय। नोंसायाथ' आंखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुबाय थायोबा बुंगोनसो खोमा, बेफोरबायदि बिहामजोखौलाय मानो नांगौ होननानै ना बुंबायानो। नों बेफोरखौ सानबाय थानांला दे। रेडि जादो, आं नोंखौ डाक्टरनाव लांनोसै। होमबा आं दुगैहैग्रोनि। बे आयाबो मा सानो गोसोआव। माब्रै नैथि हाबानि खोथा साननो हाखो बियो आंखौ? टपिरामोननि न'आसो मालाय मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो। ओरैनो मानसिफ्रा बुङा भारत हादराव माहाजोन मानसिया माहाजोन जालाङो, दुखिया मानसिया दुखियासिन जायो होननानै। गेजेराव जायफोरा लटारि मोनो बिसोरसो माहाजोन जाबा जाबाय, जायाबा गैला होनना। ओमफ्राय न'आवबा मा होननानै हाबैगोन जों? मा होननानै हाबैनांगौ जाखो? कलिं बेल दं खोमा, दामैनोसै आरो। सोरबा फैदों। मादै, आं दुम्फाव। मानोबा फैदोंमोन? टपिरामा लिंहरदोंमोन। मानोबा लिंहरदोंमोन? आब'नो साख्रि होगोन होननानै लिंहरदोंमोन। साख्रि? साख्रिखौखि बिदि मोनो? जानला माला साख्रिखौ नांगौ होनबानो मोना। बहा साख्रि मोननांगौ जाखो? टपिरामा लिंहरनायखायसो फैदोंमोन जों। लिंहरबानो फैनांगौ बे नङा। होनो हाबा मालाय ओरैनो बेफोरबायदि साख्रि मोनो नामा? गैया। जानला माला सिथ्ला गाफैनानै साख्रि नांगौ होनबानो मोना। बिदि होनथारनांगौ आरो जोंखौ? मोजाङै बुंबानो जाया आरो नोंहा? आंहाबो नोंसालानि फिसालानि साख्रि होनायखौ। नाङाबालाय मानोथो फैदों? सैमाफोर बायदि जेराव बिस्कुट नुयो बेवहायनो फैगोन नामा? खायसे सैमाया बिस्कुटबो जाया। आरो बेफोरबायदि लाजि फोनांनाबो मिथिबाय। होनो गोसो गैया होआ होनबानो जाबायना। मोजाङै बुंबानो जाबायना, गैया माया होननानै। मानसिनि गोसोखौ बिदि दुखु होनाङा ना। जोंहाबो दुखु मोनो। मोजाङै बुंना, जाया माया होननानै मानो बेफोरबायदि खाब्रां होनांगौ? माबायदि मानसि नोंलाय? नोंसानो लानानै था। जोंहा मावगोन दांगोन जागोन। होमबालाय मानोथो नागिरफैदों? थां। आब'खौ बांद्राय जेबो बुंनाङा। थां। थांगोन दे, नाङाबो नोंसिनाव। दाबायदियाव फ्रियाव जासिबाबो नोंसिनि साख्रिखौ नाङासो जागोन। दानो सरखारि साख्रि खिथु सुनायबाबो लागोन। ओरैनोसो नाङा होनफ्लायो। आंहा सासे मानसिखौ लोगो हमहैनांगौआ। एन्टनिय'आबो माबायदि हिनजाव गोसो थोनांगौ थोखो। बिदा टपिरामाबो माहाजोन सिख्ला गोसो थोआसै। बेहाबो आरो जानला मालानि फिसाजोखौसो हाबा लानो नागिरदों। जाहोथारा। आब्बास एमाव राजा, बरिया मोजां खामानि मावबायलै नों। नंगौना? होमबा आङो चिफ मिनिस्टार जानो हासिगोन नामाब्रा? माथो राजनितियाव ओंखारनानै मिनिस्टारसो जानो लुगैबायलै आदै। बिदिनोलै, बेदर जाबा जानो लुगैबाय थायो होननाया। दा नोंसानो ओमफ्रायसो मा खालामसै? माला मोजां जागोन बियो? बेनोथ'लै, मा जाबाय थायो बे आफायाबो। आंनि जोनोमाव बिराद पाप खामानि मावदोंमोन खोमालै बियो। राजा महाराजा मोनदां, बिराद मानसिफोरखौ अयथासार खालामोमोन खोमा। बेनिखायनो दा मोनसे जाजाबाय थायो बेसोर आंनि बिफा। रोंगौलै नोंबो। आं रोंखायोलै। नाथाय आंनि टेलेन्टखौ बाहायनोसो जायगा मोनाखैमोन। दा मोनबाय। बेनिखायनो आंनि टेलेन्टखौ बाहायबाय थानोसै। बोरैबाबा मोजांबो, बोरैबाबा गाज्रिबोलै राजनितिया। मालायखौ मोजां नुनानै गाव ओंखारबाबो जायालै। मिथिबायना एमाव राजा? बे राजनितिनि खामानियाव गोबां खैसारबो दं, फाव फान्दायनायबो दं, मोजांबो दं, खस्थ'बो दंलै। जाया मानो बर'नि मिनिस्टार जानो लुगैदोंलै आङो। मिनिस्टार हेन्डसाम एमाव राजा होननाय बायदि आरोना। मानो होनोबाथ' जोंनि भारत हादराव हेन्डसाम मिनिस्टारानो गैया। बुहुद खम, सासे सानैल' थागोन। होमबाबो बोराय गोजासो। आंनो फार्स्ट बड'लेण्डनि सेंग्रा हेन्डसाम मिनिस्टार जानोसैब्रा। दे जानो हागोन। फै हाबफै। मा कालारनि मा गाननो गासैखौबो मोनगोन। आच्छा, sontola होननाया नोंनो नङा होमबा? आंनो। आं नोंनाव जेबो लांनो फैयाखै। आं फंसे बाथ्रा बुंनोसो फैदों। मा बाथ्रा?
नोंनि नोंसाजो जोंलारिखौ आंनि फिसालानिफ्राय गोजानाव थानो हो। माने आं बुजियासैलै। बुजिनानैबो बुजियै बायदि दाजा। आंनि फिसाला आरो नोंसाजोजों मोजां मोनलायो। आं आंनि फिसालाखौ बुजायबाय आरो नोंबो नोंनि फिसाजोखौ बुजाय, जाहाथे नोंसाजोआ आंनि फिसालाखौ नुबानो गोजानाव थायो। मालाय मोजां मोनलायथारनायखौलाय आंथ' माथो बुंबावनो, अब्लाबो आङो बुंगोन दे। गिदिर सिमां नुनाया जेबो गाज्रि बाथ्रा नङा, नाथाय नांगौनि बारा सिमां नुनायासो गाज्रि। नोंसोरबायदि नखरा जोंबायदि नखरजों गोरोबनो समाया। बेबायदि मामुलि गस्ला दखान होनाय मानसिनि फिसाजोखौ आं बोरै बिहामजो लाबोनो? बेनिखायनो बुंदों, नांगौनि बारा सिमां सुजुनो नाङा। नोंसाजोखौ मोजाङै बुंबानो जाबाय। आंथ' मोजाङैनो बुंगोन, नाथाय नोंसोर बिदि खाब्रां बुंफैनाया जायाखैब्रा। जों गोरिब जानो हागौ, नाथाय जों राननानै थायाखै, मावनानैसो जादों जोंबो। बेफोरबायदि मावनानै जायो बायदि अलसिया मानसिफोरखौ बखिनाय बायदि दा बखिलै। बे सन्थलायाबो आथिं दं, आखाइ दं, मावनानै जादों, फिसाखौ रानहोआखै। फिसाखौ ओंखाम खबसेबाबो बेदर दरसेबाबो जाहोबाय थानो हादों। दुखिया नङा जोंबो, बहा दुखिया। जाय मानसिनाव आखाइ गैया आथिं गैया बिसोरबो मावनानै जादों, जाग्राया। खाना खुजाफोराबो जादों मावै दाङै। रावबो दुखिया गैया, नों आं मानसियासो दुखिया धोनि बानायदों। गैयै मानसिफोरा बेबायदि बाथ्रा बुंनानैनो गावबा गावनि गोसोखौ गोजोन होनानै लायो। थाखा फैसाया जेब्लाबो खुसि होआ होननानै गावबा गावखौनो थगायनानै दोननानै लायो। बेफोरनो गैयै मानसिनि आखल। खबरदार, गैयै मानसिखौ दा लाजि फोनां। जोंफोरबायदि गैयै मानसि गैयामोनब्ला नोंसोरबायदि माहाजोनफ्राबो माहाजोन जानाय नङामोन। आरो खोनासं, आंनि फिसाजो आं बुंनायखौ मानि, मोजाङै बुजिखायो। नोंसो नोंसालाखौ मोजां बुजायहैथां। आंनि फिसालाखौ माबायदि दबथायनांगौ आं दं। खालि नोंसाजोखौल' मोजाङै बुजायनानै दोनबानो जाबाय, जाहाथे आंनि फिसालाजों गुलि जाया, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। बांद्राय धमकी होनाङाब्रा, मिथिबाय? आं आंनि फिसाजोखौ बुजायखागोन। नोंसो नोंनि फिसालाखौ बुजायनो हागोन ना हाया बेखौ नों सानगोन। ओमफ्राय आंनि दखाननिफ्राय ओंखारलांगोन आरो आं बुंनायखौ बावबानो जाबाय, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। माबायदिलै बे टपिराम बिमाया? गावनाव थाखा फैसा बारा थानायखाय जोंखौ मानसि नङै बायदि खालामथारदों माथो। जोंलारिखौ बेखायनो बुंखादोंमोन आं, बे टपिरामनि फंबायजों दा रायलाय होननानै। बे गथ'आबो दि बे नखरखौसो बोरै गोसो थोखो। दा मोनायाव थांनानै बुजायहैयाबा जानाय नंला। अमा राजा फिसा, माब्रैथो जाखो? दे एसे दुगैस्रां लोबस्रां थाहैलाय मानसिया। मन्दिरनिफ्राय प्रसाद लाबोदोंमोन, बेखौ जानानै होदे आरो बाथौआवबो एसे आरज गाबदो दे, एसे मोजां मोनगोन। मोनथिलालै, दसेनो माबा गोसोखांब्रबो, दसेनो माबा सेंग्रा मोनहैयो, दसेनो मा जाब्रबखोथाय। मा जाखो मा बेरखो फाथाखौनो मोनला जेबो। आच्छा बारु थाइबानि लारु, बे एमाव राजाया आंनि जायगायाव थांबाय होमबा? औ थांबाय। मा रायलायनानै फैखोब्रा बेबा? आच्छा एमाव बेथा, माब्रै जाबोखो? आफाया मोजां जाबाय नामा? औ, दसेनो मोजां जायो, दसेनो गाज्रि जायो। बोरैथो जाखो मिथिङालाय? मावाबा मिथिङाथ' बरिया जाखाबायलै आफा। इलेक्सनाव ओंखारदाव आंसो मन्थ्रि जानो लुबैसिगोनलै। दाद बेटा, बेफोर खामानिया बारा मोजां नङा। उनाव जाबाय थानो हागोन दे, नाथाय इसेबां हाबनाङा बेफोरबायदियाव। गोसो जाबायलै आङो एमएलए जानो, माने चिफ मिनिस्टार जानो, बड'लेण्डनि। बांद्राय बेफोरखौ नङा, बांद्राय नङा होनदोंना। आच्छा बारु थाइबानि लारु, मालाय माथो बुंबावनो। आबा दुगैदो थां, ओंखाम खुरनोसै आं। आच्छा बारु थाइबानि लारु। माबोरैथो जाबोखो खबरालाय? डाक्टरालाय माथो बुंखो? जेबो बुङाखै। मानो जेबो बुङाखै? माबा बोथोर सोलायनायनि थाखायसो लोमजादों होननानै बुंदों। बिदिसो होनबा खोथाया। दाबो जेबो नङा दे आफा, बिराद गोबां टाइम दंबावो। नोंल' मेगन मिसिनानै नेनानै थाबानो जाबाय। आं हले बारा गोबाव नेनो हाया, फिसौनि मोखां नायथारनांसिगौ आंहा। जागोन दे। नासं, थाबैनो जुदि आंनो फिसौ होआ, बे न'नि गासैबो प्रपर्टिखौनो आङो आश्रमावसो दान होगोन, मिथिबाय? बापावै मा एसे हाखु दाखुब्रा, जागोन। खोथाखौ मोजाङै खोनासंनानै मोजाङै दिमागाव सोनानै लाबानो जाबाय, नङाबा मिथिखायो दा नों मा मावगोन। जागोन दे। साला बुरबक बोराया, बेहासो मानिबा दावराव जागासिनो। बोराय जाबा बिदिनो जायो नामाब्रा? खेंनो। आं बोराय जानो गोसो गैयालै बिदिबा। जायाबाबो उफाय गैया, जाखानांगोन, माथो खालामनो। नङा होमबा? नै लोगोफोर, जोंना अमा राजाया उस्तादि मारिनो थाखाय मालाय इउटुब चेनेल खुलिलायबाय। नोंथांमोनाबो जुदि अमा राजानि इउटुब चेनेलखौ नाहैनोबा लिंकखौ गाहायाव होनाय जागोन। आंनि मथन बाथ' साबसक्राइब दा खालामलै बे दुगा मारानि चेनेलखौ। बांद्राय दुगाथार मानसियानो। मा भिडिअ लाबोगोन बेलाय? जेबो भिडिअ लाबोआ बियो। ओरैनो दुगा मारिनोल' फैहांदों खोमा।
भिडिअनि लिंकखौ गाहायाव होगोन डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय ओमफ्राय नै स्क्रिनावबो होनानै होखानोसै आं गोसो गैयामोन होमबाबो खालामफ्लानोसै आरो माथो खालामबावनो नङा होमबा आच्छा दे होमबा आवगाय आच्छा जों लारियाय बे एन्टनिय'जों मोजां मोननायालाय बेसे दाग बारायखो मा सोंनाय जादोंहाय बेना सोङाबा जायो दिनै बिमाया फैदोंमोन मा होनखो आफा बिमाया मा होननो मालाय माहाजोन मानसि लाजि फोनांनानै गालांबाय आरो लाजि फोनांदों औ लाजि फोनांनानै गालांबाय लाजि फोनांनानै गालांदों नोंखौ मा होनखो होनबायलै बुहुद खिनि माबा माबि लोगोफोर गारमाया गुजुनाया गानानै दा माननाय जालायबायलै गारमाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बायदिसिना बुंनानै बायदिसिना जाहोबाय थायो लोंहोबाय थायो जाबाय थायो बेनिखायनो जेबो दा बुंहरथ'सै जेबो मानिला थ' लोगोफोर भिडिअ'आथ' नै दिनै गुसुं जाबाय गोरान गुजुबा बिखाया एसे खस्थ' मोनो बेराफारसेथिंजाय जोंना सेकेन्ड चेनेला मोजां खाहानि जाफुगासिनो अमा राजा आरो हाफांनि लाभ स्ट'रि नोंथांमोना नुनो मोनगोन थां नायलाय भिडिअ'खौ गाबोन गोलाव लाबोगोन दे होमबालाय बाय